नोंनि फिसाय नोंनि फिसा थैजाबासो नोङो मोनथिगोन ना थु थैजाथारनांगौ थु थु थैजाथारनांगौ जेरै आंखौ मिनिदोंना नोङो नोंनि न'खराव थैजाथारनांगौ नों थैनाङा नोंनि फिसाय नोंनि फिसाया थैथारनांगौ थु साला गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय इन्ट्र भिडिअ नायनानै नोंथांमोनहाथ' एसेबाबो मिथिखाबाय जोंहा बसुमतारी ब्रादारा आरोखि ना सासे हिन्जावा आरोखि ना गोबां दुखुनांथावै कमेन्ट खालामदों होननानै फोरमायदों फिसाला थैनायनि माबाखौ लानानै गोसोआव दुखु होदों बिनि थाखायनो बिथाङा रिप्लाइखौ होदों आरोखि ना बे रिप्लाइआ मा नोंथांमोना नायनानै ला आं देखायलांगासिनो दङ दा बिनि सिगां आं बेखौसो बुंनो गोसो जादों आरोखि ना जायफ्रा कमेन्ट होयो सानै हयै कमेन्ट होनाया मोजां आरोखि ना दा आं बेखौसो बुंबावगोन जाय मानसिनि न'खरावहाय मानसि थैजायो बा फिसाला थैजायो बिसिनि गोसोआवसो मिथियो आरोखि ना दुखु होननाय बुस्थुआ माबायदि सासे फिसा थैजानायाव बिमा बिफाया बेसेबां दुखु सैनांगौ बेखौहाय साननांगौ आरोखि ना बेबायदि थांखांनाय घटनाफोरखौ लानानै थैनाय थांनायखौ लानानै कमेन्टफोरजों लिरनाया मानसिनि गोसोखौ दुखु होनाया बे थिग नङा आरोखि ना थांखांनाय जे दुखु बे दुखुखौ बोखांनानै होफिननाय जायो आरोखि ना बिनि थाखायनो आं खावलायो जानला मोनला कमेन्ट होनो नाङा आरोखि ना नैबे हिन्जावानो लोगोफोर बे हिन्जावखौहाय फोरमायदों आरोखि ना ब्रादारा आरोखि ना दा नोंथांमोना नायलां नैबे हिन्जावनि सायाव मा खोथा रायलायदों बेखौहाय आं देखायलांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांनानै बुजिदो कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहरबानो जाबाय आरोखि ना होमबा आं भिडिअखौ देखायलांनि आरो रायजोफोर नैबे फट'खौ नायनाय आं बिराद रागा जोंनो रायजोफोर मानि ओरैबायदि जों मोसाबानो दाय जायो मा घन्टा जादों गावफ्रा जों मोसानायखौहाय लाजि रोङै नैबे हिन्जावखौ नायनाय भिडिअआव होदों आङो ओरैबायदि लाइमोन बसुमतारी बावनो थु नामा लाइमोन बिराद मोजांबाव मानसियानो असाइस साला आंखौ मा बुंहरदों गावसिनि देखायनायावनो गथ'खौ खोमाना लाबाय बिसोरो थु साला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानाया इसोरजों लिरजा हरनायखा जों बिदि बुङा होनब्ला बेना बायग'आनो बिदिखा खोमाना बिदि होनांब्ला जों रायजोफोर दा एक्सिडेन्ट होननाया नों गसंनानै अबावबा थाब्लाबो नोंखौ माबा मोनसे गारिया फैना सौदाव फैगोन नङा होनबा ओरैनो मोजां थाब्लाबो ना माबा मोनसे बिफां सायाव थाबाबो बिफाङा नोंनाव एखमबा बायसिना होगोन नंगौना नङा रायजोफोर आरो दिनै आंनि फिसाला फैबाय थानायावसो गावबागाव साइडजों लानायावसो उननि गारि सौफैलांजादों बेथ' फेस टु फेस सौदावलायनाय नङा लोंनानै जानानै सौदावलायनाय नङा आरो बेबो आंनि गारिजों नङा आंनि गारिखौ बारि बारबाय थायो लोगोजों लांफानायावसो लोगोनि गारियाव गाखोबोनायावसो बेबायदि जादों होननानै दिनै नोंसिनि आरो बै समाव आं गारि सारि देखायहरजोबदों एक्सिडेन्ट जानायावनो आरो सोरबाया लायजानो नांलायदों गामिनि मानसिफोरजों लोगो जानानै दिनैहाय आं माबायदि मानसि दिनै आंनि फिसाफ्रा माबायदि मानसि आंनि न'खरनि मानसिफ्रा माबायदि बेखौ रायजोफ्रानो मोनथिजोबो जोंखौ गाज्रि सानोबा जोंखौ लोगो हमफै होननानै बुंखायो नङा होनबा दिनैहाय बेसेबां जाथि बंस' गैया नामा लाजि रोङैना थु अबेबा मोसानाय माबानायाव लाजिनाय माबा थायो नामा गावनि रोंगौथिखौ देखायनायावहाय लाजिनो रोङैफोर साला लाइमोन बसुमतारी नोंनि फिसाय नोंनि फिसा थैजाबासो नोङो मोनथिगोन ना थु थैजाथारनांगौ थु थु थैजाथारनांगौ जेरै आंखौ मिनिदोंना नोङो नोंनि न'खराव थैजाथारनांगौ नों थैनाङा नोंनि फिसाय नोंनि फिसाया थैथारनांगौ थु साला जाजों गाज्रि कमेन्ट लिरग्रा थांखांनाय बाथ्राखौ माबानाय जोंदोंलाय आङो लोगो मोनबाथ' गिसोजागोन नैबे आर बसुमतारीया आरो नैबाव होनदों एसेबां बोराय बुरि जाबाय अब्लाबो हिनजावनि गाननाय जोमनायखौ सोलायनो नुवाखै एसेथ' लाजि एसेबां मानसि दं थु एसेबां मानसि दं जोंखौहाय सापर्टसो होजोबो बुजिबाय जोंखौ मोसानो थिनदों दिनै जों सोलोंनायबो प्रेक्टिस गैया ओरैनो मोसादों जोङो बुजिबाय रायजो राजाया जोंखौ सरलपारा बायदियाव मोसानो थिननायाव जोङो मोसादों बुजिबाय आरो मा ड्रेस गाज्रि गाननाय जों नुदों लाजिनो रोङै बैसोरनि भाइरेल भिडिअआसो नोंनि थाखाय बिराद मोजां ना सैमा हिनजाव साला सोर बिमा बिफाया जोनोम होआ नोंखौ लाजिनो रोङै सोरबाया बुङो आंनि बिमा बिफाखौ दा बख' होननानै बख'नांगौ जायो बिमा बिफाखौ बख'बा सोर गन्थं दै हाबो नङा होनबा बिमा बिफाखौ बख'बासो गन्थं दै हाबो मानसिफ्रा आरो आं बुंदों बे लाइमोन होननायनिया फिसा थैजानांगौ बुजिबायना रायजोफोर फुरा आंनि साव बियो बुजिबाय एकादशी अमाबैसा लानानै आङो सावहोनाय बियो जायखिया नांथारनांगौ बेनावहाय लाइमोन नोंथांमोना सेयार खालायना हो आरो सोरबाफोर गामिनि खाथिया नुसनबायदोंब्ला बेखौ फट'आव नुसनबायदोंबा बेनो सेयार खालायनानै हर बे बैथालिनो आं बुंनायखौहाय लाजिया जों बिसि फिसाय ओंखारनाय मोसानाया मा जादों दिनै आंनि फिसायानो जोंखौ फट' खेबोमोन गावनि न'खराव सुख सान्तिबासो
मालायखौबो सान्स खालायनो हायो नङा होनबा हो मालायखौबो बुंनो हायो दिनै जोङो न'खरावनो सुख सान्ति रावजोंबो हेंगाम गैया जों गावनो गाव मावनानै जायो आरो जों रायजो राजाजों फ्रि जानानै थायो आरो जों रायजो राजाजों मिलायनानै थायो हो बुहुमनि गासैबो जों सुबुंफोरजों मिलायनानै थानो हायो बुजिबाय जों सोरनिबा इनाय मावाखै सोरनिबा गाज्रि मावाखै जों मोसानाया नोंसोर मा खहा खालायदों हो नोंनि मा खहा खालायदों हो लाइमोन मैथालि हो आरो फ्लरेन्स दैमारि नामाथ' बिराद मोजां मोजां बा एनि सना नामाथ' बिराद मोजां मोजां नोंगौ जालायो लामायाव लोगो मोनफ्लांबा आंनि गासिबो भिउवार्स लोगो नोंथांमोन आं नोंसोर गासिबो मोजां मोनजोबो बे बैथालिखौहाय सेयार खालायनानै हो जाहाथे गामिनि सोरबाफोर दङब्ला नुसनबाय दंबा बेनो सेयार खालायनानै हर आंनि भिडिअखौ बुजिबाय रायजोफोर आरो बिनि न'खराव असान्थिनिफ्राय असान्थियावनो रासिन एकनिफ्राय 100सिम रासिन असान्थि जानांगौ दे रायजोफोर बे लाइमोन बसुमतारी होननायनियावहाय जेरैखि असान्थि जानांगौ बेखौ भिडिअ आं होखादों नायनानै सेयार खालायना हो रायजोफोर थांखांनाय बाथ्राखौ रायखांजायोबा नोंथांमोनहाबो दुखु मोनगोन नंगौना नङा माबा मोनसे एक्सिडेन्ट बियो नङा होनबा जों बिसिबां ओरैनो माबा थाब्लाबो जों सोर दं मोनथिगौदा हाया बिमा बिफा जानानै जोङो मोननायाव बिसि फिसाय फिसा दुखुजों जोङो गाबनानै थानो हाया सोरनिबा गथ'खौ नुबानो जोङो थानो हाया हा बिराद बोराय बुरै नुदोंना जोंखौहाय आं दासो 38 प्लास आंनि हिनजावा 33 प्लास बुजिबाय माने जोंखौहाय भिडिअ'आव बिराद गिदिर गिदिर नुनायखाय बिराद बोराय बुरै सानथारदों नङा होनबा हा लाइमोन आरो फ्लरेन्स दैमारि बिराद बोराय बुरै सानदोंना दा आङो दा डायबेटिसनि मुलि फानो ना सुगारनि मुलि फानो गासैबो मानसिफ्रा आंनाव फैनानै लोगो हमफैदों माथो सोरबा आंखौ 50-60 बोसोर जानाय मानसियानो आदा होनहरोमोन दा बिथांमोनहा गावसोरनो लाजिनानै माथो उन्दैसो होनानै आरो जेला आंनि माबाखौ जबखौ सोङो नों मा मावो आरो नोंनि रिटायार्डआ बेसेबां आं 2049आवसो रिटायार्ड जायो अब्ला साननानै नाय नोंसोर 2049आव रिटायार्ड जानाया बेसेबां गिदिरनि मानसिलै हो 2049 बेसेबा गोबाव दंबायो बुजिबाय सोरबा साख्रि मावनाया नै दानो रिटायार्ड जाला जोब्बाय नङा होनबा जुदि आं 60 बोसोरनि मानसिब्ला आंथ' रिटायार्ड जाबायमोन नङा होनबा रायजोफोर आंथ' बिहामजो मोनबायमोन आरो आं बेखौबो खिन्थाहरो जेब्लानाखि आं हायार सेकेन्डारि फरायदों अब्ला आंनो हाबा जादों आंनि हिनजावा मेट्रिकखौ परीक्षा होआखैमोन बाहाय आङो हिनजावखौ 18 बोसोर आंखौ 22 बोसोर होनानै जोङो फाग्ला बाबा मन्दिराव जोङो हाबा लादों गोदोहाय बुजिबाय जोंखौ माखासे एबसुनि मानसिफ्राबो बादा होदोंमोन नाथाय जों गोसोलायनायनि सम ना रायजो बे समाव जोङो मानियाखै माने जोङो हाबा लालायदों सानैबो जों मोसाखायोमोन नालाय जों गोसोलायदों हाबा लालायदों आरो जोङो हाबा लानानैनो फरायदों हाबा लानानै फरायनानैनो आं साख्रि मोनदों आरो आं हाबा लानानैनो मोनसे गिदिर बेमार जानानै आं दिल्लीयाव रामदेव बाबानाव थाहैदों 3 मास रामदेव बाबानाव थानानैहाय गुजरातआवहाय 4 मास थाहैदों आङो दा बाहायनो आङो गासैबो सुगारनि जथ' माबा बेमार दं सुगारखौहाय आं गासैबो मोनथिजोबो आंनो मुलिया बानायफानाय बिसोरजोंहाय सुगाराव मा मुलि होनांगौ होननानै आंनो बानायफाजोबनाय बिसोरजोंहाय ओंखायनो गासैबो आं मोनथिजोबो आं सुगार होननाय बुस्थुखौनो गिया रायजोबो दा नैबे आं दा नोंथांमोननो खिन्थाहरदों माने सोरबाया दा आंखौ जावहरलायगोन उन्दै होननानै नङा होनबा नाथाय आं गावखौ उन्दै होनजानो लुबैयो बे नङा माने गावनि बैसोखौथ' मोनथिनांगोन ना नङा होनबा रायजोफोर गावनि बैसोखौ मोनथिनांगोन गावनि देरसिन दुइसिनखौथ' आदै होननांगोन नङा होनबा दा आं बेखौसो नोंथांमोननो खिन्थाहरदों आरो नैबे लाइमोन बसुमतारी न'खरावथ' नांथारबाय आं बानलु संख्रि जानानै सावनाया बेनाव नांथारबाय ओइ मंगलबार सनिबारावहाय जि मोदाया दङ मानो आं जा सावहोदों दिनैहाय बेनाव जेरैखि जाया बुध ग्रह बुध मोदाया जेरैखि जाया बेनाव नांहैनांगौ आंनि फिसाखौ जेरैहाय लांदों इसोरा बिनि फिसाखौबो लांथारनांगौ माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै माबा मोनसे उन्दुनायाव थानानै माबा मोनसे सोरजोंबा बुथार जानानै जेरैखि जाया माबा जानानै थैनांगौ बिनि न'खरावहाय बुजिबायना रायजोफोर अब्लासो बुजिगोन मानसिफ्रा नङा होनबा मालायखौ जानला मोनला फुमेन हरग्राया एबार बुजिबाय बियो जाब्लासो नोंथांमोना गामिनि खाथि दङब्ला साननानै लायदो बोसोरनैयावनो बिनि न'खराव सासे मानसि गोमागोन रायजोफोर आंनि सायाव नांथारनांगौ आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर नोंथांमोनहा बिनि खाथिनिब्ला सेयार खालामनानै हो बाय